गोबां गोग्लैसोना दं जोंनियाव दिनैसिमबो। 2007 मायथाइयाव आं जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन, आङो सोलोंथाइनि सांग्रांथि लाबोनो थाखाय साइकेल रेलि खालामनाय जादोंमोन आरो बे बाटासिपुर ओनसोलाव आङो बै समाव फैदोंमोन, मिटिं खालामदोंमोन। दिनै 20 बोसोर जाबाय। 20 बोसोरनि उनावहाय आं दिनै बे जायगायाव फैदों। जथेस्थ' थासारिया खोब मोजां, खुनु दावराव दावसि गैला, मानसिफोरनि गेजेराव गोजोननाय दङ आरो सोलोंथाइनि बिथिङाव जोङो दिनै सावरायनो लादों। बेवहाय जोंनि बिमा बिफा, जोंनि फरायसा, जोंनि फोरोंगिरि, जों बोरैहाय दिनै दावगालांनो हायो। 20 बोसोरनि थासारि गैला, दिनै 20 बोसोराव जों गोबां दावगाबाय। मेट्रिकआ गोदो जेसेबां पास जादोंमोन, दा खिन्थु बिनि ट्रिपुल जाबाय। बे जोंनि थाखाय देरहासारनाय। गतिके आं मोननैल' बाथ्रा रायजो राजाफोरनि गेजेराव बुंदों जे जोङो जिथु राजखान्थिनि आन्दलन जोंनियाव गैला। दा जों आन्दलन खालामनांगौ सोलोंथाइ जौगानायनि, आन्दलन खालामनांगौ जोङो रांखान्थि जौगानायनि। जोङो गोग्गो सोलोंथाइनि गेजेरजों जोंनि समाजखौ जोङो दावगाहोलांनांगोन आरो रांखान्थियाव जों गोख्रों जानानै जों समाजखौ जों दावगालांनांगोन। बे बाथ्राखौनो दिनै सावरायनाय जादों आरो बे बाटासिपुर ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा मोजाङै बाहागो लानानै बे बाथ्राफोरखौ खोनासंदों। आं मिजिंथिदों ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरजों बिदिनो दावगालांनायाव बयबो मदद होगोन। एबसुनि जे गुन गोनां मावथांखि बे आथिखालाव नोंथांनि नोजोराव माबायदि जाय मावथांखि गोनांथार जागायबोदोंमोन? दुलाराय बर' फरायसा आफादा थाबथानाय गैयालासे सोलोंथाइनि गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय फरायसाफोरनि थाखाय खामानि मावबाय थादों आरो बेखौ उननियावबो मावलांबाय थागोन। आंहा मोनसे बिसास दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रति आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखिनिखौ मावनाया बर' समाजाव मोनसे लामा दिन्थिनाय। दा गतिके दिनै जेरैखौ मावदों, साबसिननिफ्राय हामसिन माखासे आइडिया डेभेलप जादों, दिनै मावलांबाय थादों, गोदान गोदान एजेन्डा सोनाय जादों। फैबाय थानाय समावबो बेनिफ्राय साबसिन जालांगोन। गतिके आं दुलाराय बर' फरायसाफोरखौ बेफोर सोलोंथाइनि फारसे, रांखान्थिनि फारसे, समाज बेबस्थाखौ थिग खालामनायनि फारसे सांग्रांथि लाबोनायनि जिखिनि हाबा मावदों, बेखौ आङो दुलाराय बर' फरायसाफोरखौ बाख्नायो।